हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बरायनाय थालायबाय बयखौबो माने दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ नङा आरोना दिनैनि भिडिअआ जाहैबाय वाइ वाइ आर्निंनि सायाव आरोना माने माबायदि फैसा खामायो वाइ आव बेनि सायाव भिडिअ लाबोदों आरोना दिनैनि सायाव माने वाइ आव माबायदि ट्रेडिं खालायनांगौ आरो माबायदि गेलेनांगौ खैथायाव गेलेनांगौ खैथायाव थुनांगौ माबायदि उइथड्र खालायनांगौ बिनि सायाव भिडिअ लाबोगोन आरोना बिदिब्ला नायलांदो गाइस भिडिअखौ। तो चलिए शुरू करते हैं।